MLA जयन्त बसुमतारिया गावनि बियाबाव दिनै सानसेयावनो मोनद' लामा बानायनो अन्थाइ खाम्फा बेखेवो। बे समाव MLA जयन्त बसुमतारिया रायजोनि खामानि आरो रायजोनि गोबां बिथांखिफोरखौ गावनि 19 नं सिडली चिरां बियाबाव बेखेवबाय थानाय जादों। मख'नो गोनांदि बे सप्तायावनो बिथाङा थाद'नाय गैयै सानफ्रोमबो लान्थ्रियै गावनि 19 नं सिडली चिरां बियाबाव मोनफानि उनाव मोनफा जेरै अखम्बा मेडिकेल उफ्रा देहा फाहामसालि एबा मेडिकेल साब सेन्टार अखम्बा अंगनादि मिरु गायसननो अन्थाइ खाम्फा बेखेवबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनैबो गावनि बियाबनि सिङाव फारियै सबाइझार, बरथला, सालझरा बायदि मोनद' ओनसोलफोराव पाक्का लामा बानायनो अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनाय जायो। लोगोसे बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफायो रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि, 13 नं चिरां बियाबनि MCLA सायखं बसुमतारि लोगोसे काजोलगाव म्युनिसिपेल बर्डनि सिगिरि अपेन्द्र मुसाहारि लोगोसे गोबां UPPLनि दैदेनगिरि बिथांमोनहा। आसामखौ जौगासार आसाम दानो थाखाय जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे सिमां नुदों आरो थांखि लादों। आरो बेबायदियैनो आसामनि खना खनला थानाय जायगाफोर जोंनि आसामनि 126टा समष्टिनि सिङाव गासैबो समष्टियाव बेबायदि जौगासारनाय हाबाफारिफोर लादों। दा दिनै सिडली समष्टि हिसाबैबो बे सुजुगखौ जों मोननो हादों बा आं मोननो हादों आरो रायजो राजानो बेखौ आङो बावनो हादों। दा बेनिखायनो दिनै नैबे काजोलगाव मिउनिसिपाल बर्डनि सिङावबो मुख्यमन्त्री फकिफोर निर्माण आसनिनि गेजेरजों गोबां लामाफोर गोबां ड्रेनफोर जोंहा लानाय जादों आरो समष्टिनि सिङाव गोबां लामा पाक्का लामा ICBP रड बेखौ लानाय जादों। दा जोङो मिजिं खालामनो हायो दिनै आसामाव बा BTR ओनसोलाव गोजोन थासारिया फैबाय आरो गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो जोंहा जौगानायनि थाखाय जोङो खामानि मावनो हाबाय। बेखायनो ग्रिन बड'लेण्ड पिस बड'लेण्ड जोंहा जिथु जाबाय बेनिखायनो जौगानायाबो फैबाय आरो बे जौगानायनिनो बिदिन्थि महरै दिनै जोङो जायगा जायगा लामा दालां बान्दो जों बेखेवदों, अंगनबादि सेन्टार जों बेखेवदों। आरोबाव जोबनाय गैयै हिसाब गैयै बेबायदि जोंनि नैबे सिडली समष्टिनि सिङाव बे हाबाफारिफ्रा सोलिबाय थागोन फैबाय थानाय बे सप्तासेनि गेजेराव। केन्डिडेटआ रावबो फोसावाखै दासिमबो। जोङो एखेबारे गिनाङा जासे एखेबारे माने निर्भय भाबै जोङो दङ जे जोंनि दोलोआ निस्सय इलेक्सन कड अफ कन्डाक्ट नांनाय लोगो लोगोनो बे बिथिङाव सिन्था खालामगोन आरो अलरेडि साननानै दंबाय थायो। थाबैनो नोंथांमोना बिनि सोमोन्दै नुनो मोनगोन। सार नोंथांमोननि सासे मावथि सोद्रोमा जिल्लानि सासे मावथि सोद्रोमाखौ BPFआ थांनानै बिथांनि न'आव थांनानै मोनसे जुबुजस्ति जयनिं खालामनायखौ जों नुनो मोनो। बियो BPF दोलोनि मोनसे आखुथाय जे जर जुलुम होननाय जिनिसा थांनाय 15 बोसोर 17 बोसोराव खालामबोबाय थादों। जाय सुबुङा जोंनि UPPL दोलोनि हारायै मेलेमै थैयै बियो जोंनि बिबानगिरि मावगिरि बे बिथांखौ न'आव थांनानै खालामहैनाया जोबोद इनाय। बियो आयेनगत भाबैबो बियो जोबोद इनाय। मोनसे रेजिस्टार्ड मोनसे पार्टी रिकगनाइज मोनसे पार्टीनि मावगिरिफ्रा डिसिप्लिन होननाय बुस्थुखौ जुदि मिथियाबा संबिजित होननाय बुस्थुखौ मिथिया आरो बेखौनो बिथांमोना खालामबोबाय थादों आरो बिनिनो बेखौनो रिपिट खालामनानै जोंनि सासे मावगिरिखौ बे हाबाफारिखौ लादों। जोङो मावगिरि बिथांजों जोंनि दैदेनगिरि बिथांजों जों सावरायबाय। बिथाङा खुनुपध्य बिथांमोनाव थांनो होननानैबो बिथाङा थाङाखैमोन बा गोसोबो जायाखै आरो जोंनि दोलोआवनो बिथाङा थाबाय थागोन। बेनिखायनो मा राहा लानो हायो बै बिथांमोन जायफ्रा जर जुलुमै बिथांखौ माने ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै होबाय बिनि थाखाय मोनसे आयेननि बेबस्था निश्चय लानाय जागोन। बियो दरं उदालगुरिनि रायजो राजाफ्रा मा मोनदांदों बिनि सायाव सोनारगोन निस्सय। जुदि दिलीप शइकिया बिथाङा थांनाय बोसोरबा टार्माव रायजो राजाफोरनि खाथियाव जुदि साफिनो हादोंबा गोरबो गोसोआव जुदि जायगा आवग्रिनो हादोंबा
बुंनांगौ जेबो गैया दा बेखौ दरं उदालगुरिनि रायजो राजाफ्रासो मोजाङै मोनथिसिगोन बेखायनो आरो केन्डिडेट फोसावैया बियो जाहैबाय बिजेपिनि बिथांमोननि इन्टारनेल मेटार बियो बिथांमोना जेखौ फोसावनो हायो सोरखौ फोसावा बिथांमोननि खोथा बेखायनो जोंहा बेयाव बांद्राय कमेन्ट होनांगौ बाथ्रा गैया ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত এটা মানে ৰাইজৰ চৰকাৰ চলি আছে বিটিসি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত ৰাইজৰ চৰকাৰ চলি আছে এতিয়া শান্তি আৰু উন্নতিৰ কাম চলি আছে আমাৰ মাজৰ শান্তি এতিয়া একেবাৰে ধুনীয়া এটা পৰিৱেশ আৰু চৰকাৰে ৰাইজৰ স্বাৰ্থত যিখিনি দায়বদ্ধতাৰে কাম কৰাৰ প্ৰয়োজন আছে সেইটো কৰি আছে আজি অসম চৰকাৰৰ মুখ্যমন্ত্ৰী পকীকৰণ আঁচনিৰ অধীনত আমাৰ ই কাজলগাঁও মিউনিচিপালিটিৰ অন্তৰ্গত মানে কেইবাটাও আমাৰ আঁচনি আজি উদ্বোধন হ'ব আৰম্ভণি হ'ব আধাৰ ষ্টাৰ্ট কৰা এটা প্ৰক্ৰিয়া চলি আছে এই মুহূৰ্তত আমি আছোঁ আমাৰ 1 নং চালজৰা কাজলগাঁও এইটো হ'ল কাজলগাঁও মিউনিচিপালিটিৰ অন্তৰ্গত আহে আজি আমি সন্মানীয় আমাৰ বিধায়ক জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াৰ প্ৰেজেন্সত আমাৰ মিউনিচিপালিটি চেয়াৰমেন ভূপেন মোছাহাৰী ডাঙৰীয়াৰ প্ৰেজেন্সত আমাৰ চিচিএলচিচি ভিচিডিচিৰ আমাৰ দলীয় সকলো কৰ্মকৰ্তাসকলৰ প্ৰেজেন্সত চালজৰা গাঁৱৰ ৰাইজৰ উপস্থিতিত আমি আধাৰশিলা স্থাপনটো কৰিলোঁ ইয়াৰ দ্বাৰাই এটা দীঘলীয়া মানুহৰ যিটো অসুবিধা আঁতৰি যাব আৰু এই ধৰণৰ আমাৰ বিটিসি চৰকাৰ অসম চৰকাৰে ৰাইজৰ যিটো উন্নয়ন তীব্ৰতাৰে কাম কৰাৰ কাৰণে এতিয়া আঁচনিবোৰ লৈ আছে গতিকে আগন্তুক দিনত আমাৰ বিটিসি অঞ্চলত স্থায়ী শান্তিটো আমি বজাই ৰাখিব লাগিব আৰু লগে লগে উন্নতিটো আমি কৰিব লাগিব এতিয়া দিনে ৰাতি মানুহে কাম কৰা এটা পৰিৱেশ আমি পাইছোঁ গতিকে উন্নয়নৰ কাৰণে এতিয়া মানে তৰম্বিতভাৱে আমি কাম কৰিম ঠিক আছে